जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। Thank you. थांथों। जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। Thank you. थांथों। जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। Thank you. थांथों। जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। Thank you. थांथों। जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। Thank you. थांथों। जेला बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन। बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङासै। जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, बिपिएफ मोजां मोनगोन रायजो राजाखौ नायाखै। माथ्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन, बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेथु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला, बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छा, बे इच्छाया फुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा।